जोंनि बर' समाजनि गेजेराव गोबां दावराव दावसि जानानै दं बर्थमान मैयानिफ्रायनो दावराव दावसि जेनिफार दैमारिया जिथु गाज्रि भाइरेल फट' बानायनानै हगारग्रा बिथांमोननि सायाव मोनसे एफआइआर दाखिनाय जाबाय मा मोनो नोंथांमोना बेफोरबायदि गाज्रि फट' इडिट खालामनानै दा जादो दालि ओंख्रिया नोंसोरनो मा नोम्फाफोरखौ नोंनि बिनानाव बिब'फोरखौ नैबिदि लंथं फट' भाइरेल बानायनानै होबा नोंथांमोनाबो थारैनो गोसोआव दुखु मोनगोन आरो गोरबोआव गाबनाय फैगोन नोंथांमोनाबो बेनि थाखायनो 101 बार साननानै जाहाथे नैबिदि गाज्रि फट' भाइरेलखौ एबारनिफ्राय फिन खेबसे दा खालामफिनसै आरो नोंथांमोनखौथ' एफआइआर होनाय जाखाबाय जाहाथे नोंसोरो आयेन मथे एसेबाबोथ' जेरा मानदण्डनि नोंसोरो जेलबो जानो गोनां बाध्यतामूलक जानो हागौ खोमा नोंसोरो दा गोबां दुखु फोरमायदों जेनिफार दैमारिया आरो मानोना बड' आर्टिस्ट हिसाबै नैबिदि भाइरेल जायोबा मोनसे गाज्रि खोनायो नैबेनि थाखाय माने खुद्रिसारना एफआइआर होनाय जाबाय आरो सासे नङा नोंसोरो सानै मानसिनि बिदि लंथं बिदि फट' गिदिर खालामनानै नोंसोर नैबिदि भाइरेल खालामदों जाहाथे फिन खेबसे आरो इयुनावबो दा खालामसै फंबायमोन जाहाथे नैबेखौ गुरै खावलायनाय जादों आरो नोंथांमोनाथ' दा जेरा मोनखासिगोन नैबेथ' सियर 100% सियरखा नोंसोरखौ एफआइआर दास होनाय जाबाय नोंसोर मा मोनो नोंनि बिब' बा बिनानावखौ नैबिदि लंथं फट' नुगोलायनाय नैबिदि हगारबा नोंसोरो मा सानगोन नोंसोरनो मा मोनगोन नैबिदिखौ गोबां दुखु गोनां बाथ्रा नैबे खिन्थु मिनिनाय नङा जायबाबो नायदों नैबे भिडिअखौ एसेबाबो सान जाहाथे नोंसोरबो इयुनाव नैबायदि फट'फोरखौ इडिट खालामना भाइरेल खालामा जाहाथे नैबिदि हगारनायनि सायाव ग्रुपआव जेसेबां मेम्बार दङ नैबेखौ गासैखौबो एफआइआर दास होनाय जाबाय होननानै आं दा खौरां मोननाय जादों आरो जेनिफार दैमारिया जोंनि बिनानावा बड' आर्टिस्ट हिसाबै गोबां भाइरेल जाबाय मैयानि दिनाव आरो दिनैनि दिनाव नैबेखौ लानानै गोबां दुखु फोरमायनानै नैखौ एफआइआर होनाय जाबाय नङाबा होनाय नङामोन जाहैदों नोंबो खालामजाबा नोंबो गोबां दुखु जागोन जेनिफार दैमारि बिनानावा नोंथांमोननि सायाव एफआइआर दास होनाय जाबाय खोनासंलांबाय था जेनिफार दैमारिया मा होननो गोनांखाय आं जेराव आंनि माया टर्च फ्लास लाइट फोजोंदों ओमफ्राय आंनि बिफं असे बिफङा फंबाया फट' खेबदोंमोन जाय बेनोमोन फट'आ 19 मार्चआव लानाया जाया आगै आरो माया खेबदोंमोन बे फट'खौनो लानानै दायो निउड फट' बनायदों आरोना एडिट खालामदों जेराव आं गस्ला गाननानै दं गस्ला गैयै बायदि माखासे मानसिफोराथ' सिनायनाय नङा बे फेक ना रियेल आङो अलरेडि ड्रेस गानखादोंमोन ओमफ्राय बे फट'खौ आंनि आगै फंबायानो खेबदों माया फ्लेश लाइट फोजोंना होदोंमोन ओमफ्राय बे हर जाबायमोन आं बबेबा प्रग्रामाव थांदोंमोन आं फैदोंमोन 19 मार्चनि फट'मोन बेखौनो लानानै गस्ला गैयै नेकेड फट' माने एडिट खालामदों ओमफ्राय माखासे मानसिफोरा सिनायगोन बे एडिट नानै बाट माखासे मानसिफोरा बुहुदानो जोंनि गेजेराव बुहुद मानसियानो मिथिया ओरैबायदि खालामो माने लाइक फेक रियेल सिनायनो हाया ओमफ्राय दायो जाय मानसिफोरा बिदि खालामदों हयथ' बिसोरो आंनि भिडिअखौ नायनो हागौ दायो नोंसोरनि सायाव मोनसेल' माने खोथा बुंनो सानदों आङो जे आं बेखौथ' बुंला नोंसोरहा बिमा दङना गैया बिनानाव दंना गैया माबा दंना गैया नोंसोरो सागे बिमा बिनानाव बयखौबो नों एखे नोजोरजोंनो नायो बेयाव नोंसोरखौ बुंनानै थांनानै जेबो लाब गैला नाथाय मारै खालामनो हायो नोंसोरो बेबायदि बेल'सो आंना पइन्टआ दायो माने सोरबा मानसिया सागे डिप्रेसनाव दङ बा माबा मोनसे प्रब्लेमाव दङ बयबो मानसिहा सिम्पोल लाइफ बा पारफेक्ट लाइफ थाया बयहाबो मोनसे नङा मोनसे दुखु थायो बा माबा मोनसे थायो जाय मानसिया बेटेल फाइट खालामबाय थादों सिंनिफ्राय जाय मानसिया नुवा नुस' हाया मोनथिया बहुत खुरां थायो लाइक न'खराव मा सोलिदों बा बाहेराव मा सोलिदों सोरहा मा जादों नोंसोर जेबो मिथिया ओमफ्राय बिसोर मानसिखौनो नोंसोरो पक खालामबाय थाबोला मेन्टेलि टर्चार खालामबाय थाब्ला बे मानसिया मा स्टेप लागोन मा जागोन बेफोरखौ नोंसोरो एसेबो सानोना साना ना नोंसोरनि थाखाय मालायनि जिउआ जिउआनो नङा सैमाहाबो मोनसे जिउ दं सैमायाबो मोनसे थाबायनो मानो हारिनो बिसोरबो बुजिलायो माने सैमाखौ जों मानो फिसियो मानसिनि सायबो मोजां होननो थाङोबा आरो जों मानसि जानानै बुजिनानै खोथा बुंनो हालायनानै साननो रोंनानै आखाइ आथिं गोनां जानानै माबायदि बिदि खालामनो हायो बिसोरो सिगाङावबो बहुद नुबाय आं
बेबायदि खालामनाय गाव गावनि इन्डास्ट्रिनि मानसिनिनो मोनसे खोथाखौ गोसोआव ला जों सासे आर्टिस्ट जाबाय दे नोंथांमोननि मेगननि नोजोराव जिबायदियानो जा मोजाङानो जा गाज्रियानो जा आं मिथिया बेखौ थाङा आं बुंनो थाङा गाव गावखौ मोजां होननानै नाथाय जों गाव गावनिनो बर' कालचारनिनो मानिनो नाम लाखिनो थाखाय मानो थाखाय खामानि मावगासिनो दं थ' एसेबां गाज्रि खालामनो नाङा एसेबां गाज्रि नायनो बानो दरखार गैया मानो होनब्ला आं नोंखौ सिनाया जानो हागौ नों आंखौ सिनायदों बा मादों बाट होनबाबो मानसिखौ बिदि खालामनाङा जायानो खालामदों मोजांथ' मोनखाया अभियासलि आंहाबो फेमिलि दं आंहाबो रिलेटिभ्स दं मानसि दं लाजिनाय मानाय थायो गेजेरावनो आं इन्डास्ट्रिखौ 2 इयार्ससो गारथ'नाय जादोंमोन खोमा बेफोरनि थाखाय अनेक दं आं बुंस' हाया बुंख' हाया आं मा मालायदों अयनाय खालामजायो बा माबायदि मा बिहेभ खालामजायो आं बुंख'नो हाया बहुद खुरां दङ बेखौ सैसोनानै थानांगौ जायो नाथाय नोंसोरो रावबो बुजिया बुजिलायनो गोनांथि गैया बाट एटलिस्ट मानसिखौ मानसि बायदि दोननांगौ मानसि बायदि बिहेभ खालामनांगौ जि बुस्थुआव आं अलरेडि दायो ड्रेस गाननानै दङ दायो बे ड्रेस गानखानाय बुस्थुखौ ड्रेस गैयि बनायनानै मा मोनखो नायनो लुबैदोंमोन बिदि आं गावगायानो माने बुंनोनो लाजिदों आरोना माबायदि बिदि खालामनो हायो नोंसोरो सोरबाफोर जेनेबा दायो नै आं बाहाय सिगाङाव मोनखांबाय माबाय होननानै आं दायो एसे स्ट्रंआव दं जुदि आंनि जायगायाव सोरबा बेलेग मोनबा दस्रा हिनजावसानबा मा खालामगौमोन बे आरो सोरबा जुदि न'आव बुंनोनो हायामोनबाला जे आंखौ मा बा बाबा आंखौ बिदि बिदि खालामदों होननानै जुदि बुंनोनो हाया शेयारखौनो खालामनो हाया बेबायदि सिटुवेसन जाना दङमोनबा आरो बिसोर मानसिफोरा बाहेरनिफ्राय खोनाना फैनानै सोरखौ गाज्रि माबा खालामगोन जोंखौसो खालामगोन दा नोंसोरदो फेक खालामदों मादों होननानैथ' रावबो हमनानै मोननाय नङा मिथिग्राफोरा मिथिसिगोन मिथियिफोरा मिथिला मा लुबैयो नोंसोरो मा खालामनो लुबैयो नोंसोरो एफा एसे बिदि गाज्रि नायनो लुबैदोंबा मादोंबा थांना बहुद अपसन्स दं थां अबेबा प्लेटफर्माव नोंसोर मोनगोन नायहैथां माथां नाथाय मालाय मानसिखौ मोजाङै थानाय मानसिखौ बेबायदि खालामनाङा आं गावगायनि दुनियाव आं गावगायनो बेस्थ' जानानै दङमोन रावखौबो आं नायनो बायाखै रावखौबो आं दायो गाज्रि बुंनो थाङाखै आं जास्ट आं गावगायनि लाइफखौ आं माबायदि फोसाबनो हायो आं बेखौ लानानैसो आं माबा खालामगासिनो आंहा मोनसे फिसा फेमिलि दं आं बेखौ ट्राइ खालामदों आं हेपि लाखिनो जों हेपि थानो बेबायदि एक्सट्रा दुनियाव माने सिरि थानाय मानसिखौ ओरैनो पक खालामनो आं माबा मोनसे दाय मावनायबा बेलेगमोन आंथ' नोंसोरखौ जेबोबो खालामाखै आं नोंसोरखौ सिनायाबो बेनोसै आरो दिनैनि भिडिअ'आ जाहाथे मानसिफोराबो हसा साना बेसेबां क्लियारिफिकेसन भिडिअ लाबोबाय थानो आंबो बाबाय आं मेन्टेलि मेंबाय माला मा जागोन आं मिन्थिया आंना लाइफआबो इमान सिम्पोल नङा आंना लाइफआ मेस्ड आप